là ra vì đó thì không biết đâu rồi để chúng ta làm gì con Mona hisab laboka gaबोन फैबा नङाबा जाल्ला दङ ai rumah mana tahu orang ini rumah orang ini mak an ketahu lagi ini anu isikan अरसायनायाव टाइम पास kasih ketahu rumah nang rumah yang terlalu kumang an ketahu lagi ini mungkin wah rumah yang pun dah an ketahu lagi ini mungkin kasih rumah yang pun dah bah ketahu lagi ini mungkin 아라니 모르는 그만해. 산스라고 라정 바이라네. 앞 당분하네. 산스라는 누가 하시는 거래? 앞 슬레버를 넣어 봐. 안 그대로 봐냐? 안 비죠 그런 거 없느나? 앞 슬레버 그대로 그래. 오 나리 이거 들리면 피부네 까면 나 올라가 시키는 저. 안 그나로 봐겠어 왜? 아, 너 뭐라 그래? 어이 끌리바이 뭐 볼니 아도 사람 풍 한번 시키면 셔. 아, 그나로 봐냐? 에? 아도 안 능심 그래 능심 뭐나 그냥. 뭐 마바니고 왜 누구리 비만 남아로 뭐나 그러면 비슷한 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 비슷 그런 거 나네 비어뱅 오거나 시고 요새 아나 고민한 필라니 그걸 뭐 잡는 거야 맞아 분명 포에 나이다 너희 비슷한 비슷 고민하네 누자필랑나고 만수 고민하고 뭐 खालामनांगौ थाय 또 오라고 있는 거는 오버 리젝 마음 올라가 필요해 오로 다 하나네 66 배가 아슬 맞나 배래 बस anu जाखार फैलानो नै कमेन्ट हरबाबो मानसिफोर 뭐래 हरबाबो बेस्थ 아 누구냐 그래 누구냐 우리 갈라게 누구냐 우리 갈라게 아무래도 비지만 스타바이 타임라이 누수 베시고 저도 세요 시구는 방 받아 잡아 하나 십주 아고 있는데 아고 이제 방 잡아 사나 방 잡아 사나 사냐 방 잡아 사나도 까만 풍 지근 하는 거야 baik thằng mua lại đâu rồi cho bây giờ nè haha 어사이등 렐레가 어 에이 오라는 gaya oमफ्राय orang jingkana जाना दङ नै बुंनो दाबो जिङा 안 끝나고 좀 해주고 너무 좋나요 우리 오란 징아시 방금 오면서 안으로 산사람 송으로 너 왜 저러나 뭐야 안 오신다고 왜 야, 너 못 사게 하는 거야 뭐야
मोनसेयार' थाङाखै होननांबाय आंनि फुथिलायाव ओरै ओंखारदिंगासिनो दं रानजिङा असिमाफोर बादि जाबाय अर सायनायाव उखुन्दैल' अरानो जोंला सासे न' खाथिनि जौ लोंफैदों गैला अरानो जोंला बोरै जाबावनांगौसो नोंनि फिसाजो गाज्रि जागासिनो दिनै नेपालफोर मा पिकनिक जादों ना हाबा नङा न'आव गारगोन गेन्द्रानाव हो गेन्द्रानाव नेपाल गेन्द्रा नैबेहाय नेपाल गेन्द्रायाव सोर लोगोनो गाननांगौ दंबावो नङा गोदान गानफिनबाय थायो बोसोर माबा बिसिना बिदिनो हरसे दामसिगोन होनबा बिसोरो जाहाथ' आलदासो बिसोरो फाग्ला जा माइक लाबोनानै सोंबागै दान्दा खाना खागदावनानै लखबहरबाय थानो गंथामसो माइक होखावथारनोसो नंगौ आं दाख्लै बायनो सानदोंमोनलै जायासैना फैसायानो 3000 लायो माइकआ एलाय बिखुनिखौ लाना फैलायबाय आं दामग्राया आरोबाव गंसेबाव गंनैबो दंफैयो बिखुना नै दासो लायबावदों दहाय आगोलाव सोर सोरबाफोर कमेन्ट हरदोंबा नुलालै पार्टनारफोर आंना कमेन्टआनो मा जाखोथाय रावनियाबो सिखारफैया आंनाबो कमेन्ट हरबाबो थाङा रावनावबो बबेबा सेटिंआव थुफ्लांखो ना माखो मोनथिला सोरबाफोर कमेन्ट हरदोंबा आं नुफैनाय जायासै सरि ओंखाम जाखांनानै दसे अर सायदांनि बाहेरायावनो अराबो जोंनो रोङासै दाबो बोरै जाखोसै उखुन्दैयानो माखौ नायनो आं खोमसिया ओइ जोंबाय अरा जोंबाय नै फुरा रोहो रोहो जासिगोन बेयाव सालबननि अरलै पार्टनारफोर जोंखावखाबाय नै बाराव दिनै हरसे डिस्टार्ब जासिगोन बे न' खाथियाव नेपाल गामियाव नेपाल न'खराव फुरा दामखावगासिनो अरा गोमोरफिनबाय माथो बोरै जाखो बनालाय खुगा सुमायलायबाय जोंहाबो बुजि मोना
गासिबो जोब्बाय आ हरबाय बेखौ मोजां नंगौ हो मा हरबा बै गोजौनिफ्राय बोख्लायनानै रिसिभ खालामनांगौ बिदिबा माब्रा बिदिखौ लिंहरदों आं अफिस जाबाय बोख्रि बैलै बै गोथाङा बोखोदों होमबा रिसिभ जाबाय अडिअ'सो हरदों जायाखै ओरैनो हेल' ओइ हा हेल' जायाखै भिडिअ जायाखै आंखौ नायनो लुबैनानै भिडिअखौ लिंहरलायबाय अडिअ'सो हरदों वाट्सएपनिफ्राय हा भइसखौ लिंहरदों नों मा जालायखो अबे बोरै जाखो गरानि जायासैलै बोरै जाखो उखुन्दैल' जाबाय हा माने आं दस्राजों दाखालि नोंखौ नुनानै मोनथिनानै आं मानानै न'खौ नायबानो आं मोनथिगोन नों इसिबां गैला थानांगौ आरो नांगौलै बे अरा नोंना ओरैफोर दंफैयो नालाय माइ माबानायाव माइआव बेसे दंफैयो नालाय नोंनिखौ नोंहा बेयाव थांनाय नङा माने सिलिङाव नों बेसेबां होयो मा बानायग्राफोरनो बेल' जाया नोंना ओंखायनो आं रंखौ नोंनिखौ माबा फुनोबा आंबो जेबो खालामा रंखौ होनदोंलां दस्राफ्रा आं फुननाय नङामोन जोंलायबाय नोंखौ दाखालि नोंनि आंना खोनाबायना जोंलायबाय अरा बेयावसो आं नोंखौ नोंसो होनना बुंबाय आं बेसो होनना बुंबाय आं मोनथियामोनना सोरबा बेबा होलायबाय ब्लाव ब्लाव एबाराव नामखौ गोसोआव गैलांला लागावखाबाय एबाराव मानसि फैनायसो नुबायना बे थाङालाय बाजै एसेबां थाङा होनदां ओमफ्राय जोंनो इसिबां फुनो जोंनो गैला फुनो जों फुनो रं होयो माने जों हाजिरा हिसाब फुनो नालाय मा थुबा जाबावगोनथाय हाइलाइट नोंनि सेबखौ रुमखौ नायबा जोङो मोनथिगोन खयथा रुमाव फुथिंआ बेसेबां खब'सो थाङो फुथिंआ मा लायो मिथिगौ 600 जोंनि क'क्राझाराव 630 थाखा लायो ओमफ्राय एसे बारबा 600 बिदि खमै नुलालै लोगोफोर मा खालामबावनो गाज्रि दामोन सोरबाफोर जेबो जाग्रा फैला आंनिफ्रायबो थांला बिसोर माने मा जाखोथाय गावस्रा माला थायो नालाय गावस्रा माबा थायोना मोनसे गोजानाव अर सायगासिनो बाहेरायावनो एग्ला बिदि नांगौ मिनिबाय आं बेलाय अरानो सोर मारै होननानै बुंबाय नोंखौ एग्ला बुंहराखै एग्ला होदो अर सायदों अर ओमफ्राय बे बुंबाय रुमा फिसासो बिदि एग्ला गाबोन बुंबाथ' खयथा रुमनि 1 लाख बियाखै अनोलै आरो बुंदों आं दखानाव थाङो माने सिलिंआ मडेल नालाय एसे जायो खिन्थु बिदि थाङा गाबोन बेरायगोनला बाजै नों फैया नों गाबोन फैया नामा होनदां जोबनायजों गाबोनथ' नों माबा माबि मोनजागोन ना संना लाबोदोब्रा दाउबो थायो दाना अबेथिं आवसो आं बेनो बेरायनो मोनथारमोनलै अर सायदोंलै लेखर अर नंगौ ओंखाम जाखांनानै मारै टाइमा खयथा जाखोलै हाब खौसेजों आंनि बिदा साराय सातथा जादों माथो खौसे बिमाजों बिलोगोखा नालाय गामिनि गोजांगासिनो माथो बे ब्रिज खाथियाव ए बेजों गामिनिखा घुरियालाय जोंलाय बेलाय आंना जों गामिनि गासिनो बे
दा हजोंहाय जाथ'वाखै हिनजावबो गैया दिनै हरसे थारला दामसिगोनलै बिसोरो फुजायाव आलासि जाहैबाय मालाय लिंहरबाय फिसा लानानै थांबाय आलादासो बिसोरो बिदिबाथाय फुजा मेलाबाथाय हरसेयावसो दामग्रासो बे जादा फिसालाबो बेयावनो ना दिनै हरसे उन्दुनो मोननांगौआ सानसेजों उन्दुनो मोननांगौआ मुस्किलसै न' खाथियावनो फुजा दङलायनो दामब्रा हरला मा मरे दामब्रा मासे जारला फैबाव फरायाबो नालाय ओरैबो दा गिबाय न'आव थाबाबो जारला ओरैबो दामाव मिलायथोंसै न'आव थाबाथाय जाखायालै फरायनाय क्लास 5आव नङा जोंहा मोजां माने जोंहा मायो मागोन ओरै मानसिफ्रासो बुंलाबायो फिसाला सासे गथ' सासेल' मारै बिदि होनो आरो जोंहा सानो मोजां नोंथोंसै फिसा खस्थ' खालामना फोरोंगोन नोङो मा बुंनो आंना बेनो गोरलैसिनाव फरायदों मोनबो जायोसैब्रा ग्रुपखौथ' मिथिखागौ माबायदि डेन्जार ग्रुपखाजोबो मानसिफ्रा जा खाथ्रा ग्रुपखासो ओइ आयौ जों थाब फैबायना मिथिं दंना एथ' फैबावदों बिसोर जोङो गंसेल'सोमोनथ' बियारा नेट पेकआ 50% थांबाय लोगोफोर जोबनोसैसो माथो दसे नांबावदों आरो आर्मिना माबा मेसेज फैदो र' नेट पेकनि जानांगौ बे मेसेजआ थै गणेश नङा गणेश आं लोगोसो जों ज' फरायखानायब्रा फिसा मास्टारमोन ना क्लासआबो एखेखामोन मिनुथि गाव बिनानाव मिनुथिया बे गणेश जों अरा हाव जाखाबाय एबाराव सालबननि मा रेहे रेहे आदाखिरा होननाय भलुन्टियार लिटार लाना फैबाय नों फाग्ला मानसि खय बोसोर जाखो आलसियासो बे जोंनि समानब्रा मा बे साख्रि मोननानै रिटायार लानाया मा भलुन्टियार लिटार लाना जाम्बासो गथ'खौ मा खालामनो फिसाफोर बिमा बिफाखौ मा जागोन फिसा थैबाय जेनेबा बिमा दं थौ जमायाखै जमायनो होनांगौ आलसियाव गावनो आलसियासो गावनि एसे मावनाय ओमफ्राय बिमा बिफाखौनो थाखा हागोनब्रा हा हुनि आरो बिसोरना बिनानाव अफाया माबा मिथियो अफाया जाबाय गणेशनिया बिब'आ बेनो मिथिबावो आरो न'नि मानसिखौ गामिनिखायनो मिथियोलै जोंनि ज'फोर बेबो ज'खा दोनथ'नोसैलै लोगोफोर आंसो माथो मिथिबावो